हेलो गुड इभिनिं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय आङो नोंथांमोननो जासिहरबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननो मोनसे एसे दुखुनांथाव खोथासो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। अकल नैबे आङो दायो भिडिअखौ बानायदों अकल नैबे जोंनि नोलोबारिनि गासैबो रायजोफोरनि सायावल' आङो बे भिडिअखौ बानायगोन। बे जाहैबाय जोंहा गगामुगनि नोलोबारि होननाय जायगायावहाय दिनैहाय मंगलबार हाथायमोन। बे मंगलबार हाथायाव दिनैनो जोंहा नैबे 3 नं धन्थिपुर गामिनिनो गुलिना मुसाहारि बिनिनो ओमफ्राय हौवाया जाहैबाय हामेश्वर मुसाहारिनि बिसि गुलिना मुसाहारिया दिनै हाथाय जानो थांदोंमोन। बे हाथाय जानो थांनायाव दखानाव माने माबा मोनसे बुस्थु लादोंमोन। बे बुस्थु लानायाव गावनि मानि पासखौनो बावबोफ्लांदों। बे बावबोनायावहाय बिथाङा आरोबाव नागिरना थांफिननायावहाय बे मानि पासखौ मोननाय जायाखै। बे मानि पासआवहाय जेनेबा फैसाबो एसे दंमोन, ओमफ्राय आरो लोगोसे दंमोनहाय आधार कार्ड हौवा हिन्जाव सानैबो दंमोन, आरो लोगोसे हौवानि पान कार्डबो दंमोन आरोखि। दा माने दहायो आङो हाथायाव थांनायाव नागिरनायाव सोंबाय, जेनेबा जोंहा मिसेसनि दखाननि खाथियावनो दखानाव थांदोंमोन आरो, खिन्थु ना बेयावसो बावबोखो। गावसोरथ' होनदों बे दखानावनो बावबोदों होननानै, खिन्थु माने उनावहाय माने थांफिनबा आरो बा दखाननि मालिकनाव सोंहैफिनबा मानेथ' आंथ' मोनाखै, जुदि बावलांदोंबाबो जेनेबा कास्टमारफ्राथ' ढेर फैयो, दा बिसोर लांबाय बायदों खोमा होननानै। जुदि दखानफ्राथ' जेनेबा लादों बायबाबोथ' बिसोर खिन्थिगौमोन। आरो जेनेबा रावबो दखानिफ्रा बेफोरबायदि लाया, बा जेनेबा सोरबाफ्रा जुदि लायोबा लायोसै, थेवब्लाबो आं बेखौनो खावलायनाय, सोरबाफ्रा जुदि मोनफ्लांबायदोंब्ला माने गुलिना मुसाहारि आरो हामेश्वर मुसाहारि 3 नं धन्थिपुर गामिनि बिथांमोननि आधार कार्ड आरो पान कार्डआ जुदि नोंथांमोना जुदि मोनदोंब्ला खिन्थिहरबानो जाबाय। फैसाखौ नाङा जाहैबाय, बिथांमोना जुदि मोनोबा आधार कार्डखौ मोनबानो जागोन होनना बुंदों आरोखि। जुदि सोरबाफ्रा जुदि मोनलांबायदोंबावबा लामायाव गनायखौहाय नोंथांमोनहा माने कन्टेक्ट नाम्बारखौ बा मेसेजाव आंनो हरबानो जाबाय। आरो नैबे भिडिअखौ जायनो मोनदों बिथांमोनहा হাজাৰसे শ্বেয়াৰ খালামনা হবান যাবাই। বিশেষ মই আপোনালোকক হেতুৱে জনাব বিচাৰিছোঁ, আমাৰ নলবাৰী বাসিন্দাসকল, আমাৰ আজি ভাই বোৱাৰী আমাৰ 3 नं ধন্তিপুৰ গাঁৱৰ গুলিনা মুসাহাৰি আৰু হামেশ্বৰ মুসাহাৰি তাৰ ৱাইফ। আজি আমাৰ গোগামুখ নলবাৰীত মংগলবাৰ বজাৰ আছিলে। এই বজাৰত আমাৰ ভাই বোৱাৰীয়ে দোকানত কিবা এটা লৈছিলে বোলে। দোকানৰ পৰা মানে সি ওলাই আহোঁতে ঘৰতহে চালে তাৰ মানি পাছটো নাই। এতিয়া কোনোবা যদি পাইছে মানে জনাবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ মই আপোনালোক নলবাৰীৰ বাসিন্দাসকলক। কোনোবা যদি পাইছে আপোনালোকে এইটো মোক মানে জনাই দিলে হ'ব। গতিকে হামেশ্বৰ মুসাহাৰি ভাইটিয়ে কৈছে যে আধাৰ কাৰ্ড বা পান কাৰ্ডটো পালেও হৈ যাব, মোক ইমান পইচাটো ইমানখিনি ইম্পৰ্টেণ্ট নহয়। মোক ফোন কৰিছিলে অথনি, সেইটো কাৰণে মই ভিডিঅ'টো আপোনালোকৰ ওচৰত বনাই দিলোঁ বা ভিডিঅ' এটা বনালোঁ। আপোনালোকে যদি ভিডিঅ' পাইছে আপোনালোকে সকলোৱে শ্বেয়াৰ কৰি দিব, যাতে কোনোবা যদি মানি পাছটো পাইছে, যে সেইসকলে যদি পাইছে বুলি যদি মেছেজত বা নিজৰ ঠিকনা বা ফোন নম্বৰ বা ফোনত বা মেছেজত দিলে মই মানে ভাল পাম। সেইটোকে মই আপোনালোকক অনুৰোধ জনাইছোঁ, কোনোবা যদি পাইছে মই জনাই দিবৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ। आङो बेखौनो खावलायबाय नोंथांमोननोहाय, सोरबाफ्रा जुदि मोनदोंब्ला नोंथांमोनहा खिन्थिहरबानो जाबाय, जाहाथे माने आजिखालि माने डकुमेन्ट्स बानायनोबो एसे माने गोब्राब जायो, बा सोरनिबा थाखाय गोब्राब जायो, सोरनिबा थाखाय माने गोरलै जायो। अब्लाबो गोमानाय हिसाबै बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिबाय। नैबे जा नोलोबारि बाखिन्दा गासिबो रायजोफोरनि सायाव मोनसे आं भिडिअ बानायबाय। नोंथांमोना जुदि मोनोबा बा नैबे भिडिअआवहाय नोंथांमोना आंनोहाय खबर हरबानो जाबाय, बा मिथिहरबानो जाबाय, बा मेसेजाव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोनहा मोनगोन आरोखि। आं बेखौनो नोंथांमोनहा दिनैहाय ससेयै भिडिअ बानायना फैबाय दे। भिडिअखौ जुदि सोरबाफ्रा मोनोब्ला हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे बै जाय माने नैबे मानि पासआव मोनलांग्रा बिथाङाबो बे भिडिअखौ मोननानै जाहाथे कन्टेक्ट खालामलायो आरोखि। एसेनोसै, गुड नाइट।